आं दिनै सानखौ जादों। नंगौ जामारदों माथुआ? नंखाय मानो बुंदों? नंखाय बुङाखै। खार खार खार! बे बाराव थारैनो खैफोद जामारदों। खैफोद जामारदों। बेयाव रावबो गैया, बेयावनो थाखुमादो बयबो। गिदिर गोंगों, मेना मेना मैसो फैदों। स्टप! बेयाव था। रावखौबो सौनो मोननाय नङा। जोंखौ रैखा खालामनायनि थाखाय साबायखर। दहाय मानो नंखाय बाथ्रा बुंदोंमोन? निमाहा होदो जोंखौ। दा जेब्लायबो सैथो बाथ्राखौ बुंगोन। जाय सैथो बाथ्राखौ बुङो, बियो बयनिबो फोथायनायखौ मोननो हायो। बिनिखायनो जेब्लाबो सैथो बाथ्राखौ बुंनो नांगौ, अब्लासो खैफोद समाव रैखा मोनो।